गेजेराव गोजोन लाबोगोन जौगानाय लाबोगोन होननानै बिथाङा जिबायदि बे सुक्तियाव सहि होदोंमोन जों जायखौ सानफ्लाङाखैमोन बे सुक्तिखौ जों प्रमद बर'जों जागोन होननानै जों सानाखैमोन दा ओंखायनो दिनैनि जे पार्टी गोदान खुलिदों कमप्लिट बिनि दायनिगिरिखौथ' आङो दानि सालायबाय थानाय जाय सुक्तिखारि जाय चिफ प्रमद बर' बिथांखौनो आं होगोन माने रन्जन दैमारि बिथांनि जि माने मा होनगोन बेखौ ग्रुप बिथांमोननि ग्रुपजोंनो जों जि नुदों दानि बे गोदान पार्टिया दाजादों निस्सय बिथांमोनाव दुखु मोनसे जाखांदों जोंनाथ' कन्टिनिउ सोलिबाय थाखानाय दासिमबो जों जिरायाखै खामानि मावबाय थादों आरो जिहेतु दा स्पष्ट जाबाय रोखा जाबाय फैगौ सेप्तेम्बरहालागै जिहेतु पिटिसननि बिसायख'थिया जासिगोन बे हिसाबै जोंनि खामानि मावनायनि स्पिडखौ जों बारायगासिनो दङ आरो बेबायदिनो ब्लक पर्याय होन प्राइमारि पर्याय होन बा जोंनि मा होनो बेखौ बुथ कमिटि होन बिनि गाहायाव जों सुबासिमहालागै कमिटि दानानै खामानिफोरखौ मावगासिनो दं आरो दा सार नोंथांनि समस्थियाव गोबां नोंथांमोन सासे एमएलए आवबो गोबां नोंथांमोननि एक्स मिनिस्टार थासेयावबो जेबो आपग्रेड जायाखै होनना बुंदों दा गोबाङानो बेयाव प्रब्लेम खोन्थायो रेलवे गेटनि बारनायनि बेलायाव गोबाङानो प्रब्लेम हान्थिबाय थायो फ्लाइअभार जानो गोनांखौ दिनै इपिफ्रासो लाबो होनना बुंदों मा बुंदों उदालगुरियावथ' फ्लाइअभार नांगौ बेखौथ' जोङो जोंनि सरकार थानाय समाव जों बिराद नाजादों स्वयं आंनो नाजादों आंनि समस्थियाव गोलैया जानो हागौ खिन्थु आं उदालगुरियावनो थायोलाय आं बे हिसाबै उदालगुरियाव फ्लाइअभार नांथारगौ बियो जिल्लानि मोनसे मा होनगोन बेखौ हेडक्वार्टार बे हिसाबै आंबो खोब नाजादोंमोन नाजायै आङो रेलवेनि एनअसि पर्यन्त आं बरनदोंमोन खिन्थु थांनाय बाराव जास्लाबाखिसै दा जिखुनु जोंनो जिहेतु नांगौ दानि सरकारा जिहेतु बेखौ मावनो होननानै बिथांमोना बुंबाय थादों मावोबाथ' मोजां मावथों दा बहुद प्रब्लेम जादों जोंनि समाव उदालगुरि टाउननि जि 4 लेन लामा ड्रेन एटलिस्ट जों बेखौथ' मावदोंना बेखौथ' जों मावदों आरो नैबे फ्लाइअभारनि जि खामानि बेखौबो जों जथेस्थ' पार्सेन्ट जों आवगायनानै दोनखादों दा ओंखायनो जि आद्रा थानाय खामानि थाबैनो मावनानै जायफ्रा दङ बिथांमोना खोथा बांद्राय बुंबाय थायालासिनो सोरखौबा माबा मोनसे बुङालासिनो हाद्रि सारालासिनो इमिडियेट मावनानै जाहाथे जोंनि रायजोनि प्रब्लेमखौ समाधान खालामो आं बेखौ खावलायो आरो जों नुनो मोनो सार मासबाद एलएसिआव पाब्लिकआ बुंदों वी आर अलवेज विथ सरन सार होनना बुंदों जों जेब्लायबो सरन सारजों दङ नाथाय नोंथांनि रुलिंआव गैया अब्लाबो मानि थाखाय एसेबां गोग्गा नोंखौ माने बयबो सोमखारिबाय थायो सरि नोंखौ नामखायबाय थायो बिथांनि थाखाय जोङो दङ होनना बुङो बेखौथ' आं बुंनो हाला जुदि रायजोआ हसायनो बिदि बुंदोंब्लाथ' थारैनो बुंदोंब्ला आंनि थाखाय खोब मोजां खोथा बियो आं मावबाय थादों आं फ्राय खामानि मावनायाव बांद्राय आं बेनिफिट नागिरा बयखौबो समानै आं नायो सोरबा पार्टि जोंजों दं जोंजों गैया आं बेखौ नाया रायजो हिसाबै नायनानै रायजोनि समस्याजों आं थाफायो खामानिफोरखौ मावो आरो बधय बेनो जानो हागौ रायजोआ जेब्ला गावनि समस्याखौ बुंफैनानै जेब्ला बिनि माबाखौ मोनो रिजाल्टखौ मोनो बा रेसपन्स मोनो अट'मेटिक रायजोआ निस्सय मोजां मोनो आं बेखिनिखौ होनो नाजायो आरो दिनै सार बर' हारि आरो सानथालि हारिफ्रा नोंथांखौ गोबां मोनसे मोजां फिडबेक होदों थांनाय बाराव लामाबारि केस आरो बेबायदि बेरगामिनि केसआवहाय नोंथाङा हानि बेलायाव गोबां बेबायदिनो रायजो सभायाव आवाज होनो हानायखौ नुनो मोनदों बेनि बेलायाव मा बुं सारा आंबो बेखिनिखौ आङो रायजोनि जानानै बुंनो मोननानै गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला जोंनि बे दुखुथिया आदिबासि रायजो राजानि थाखाय खोब दुखुनांथाव मोनसे जाथायमोन बियो बोरैबा बिथांमोननि हाखौ सिरि सिरि रावबो मिथियालासे लाङोमोनब्ला बिथांमोना थानोबो माने हा थानाय नङामोन आरो बेवखायनो जेब्ला बे खोथाफ्रा ओंखारबाय लोगो लोगो आं बे सुजुगावनो रायजोनि जानानै आं बे खोथाखौ बिधान सभायाव आं बुंदों जायनि जाउनाव बेवहाय बिधान सभायाव जाय मन्थ्रि बिथाङा जोंनि पार्लियामेन्टारि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा जेबो बेबायदि जाया रायजोनि हाखौ सेनाय जानाय नङा जों दं होननानै बेखौ खोथा होदों आं बिथांनि बेबायदि माने फिननायखौ मोननानै आं गोजोनदों आरो निस्सय आं दासिमबो जेबो बेबायदि एक्सन लानायखौ नुनो मोनाखै आं थारैनो गोजोनदों फार्स्ट टाइम दिनै नोंथाङा सासे अपोजिसन पार्टि जानानै गोबां बेबायदि आवाजखौ गावनि गट्स लानानै गावनि एक्टिभ रल लानानै नोंथाङा बुंनो हादों बाट नट वी केन सी इन पिपल पार्टी दिनै बेबायदि गासिबो बुंनो हागोन सार आंथ' रायजोनि थाखाय खामानि मावनो जिहेतु ओंखारदों रायजोआ समस्या जाबाथ' बुंखानांगोन आं रायजोजों थायो हिसाबै रायजोनि समस्याखौ आं बुजियो दा मोनसे समाव आङो रेशन कार्डनि खोथा बुंदों रेशन कार्डखौ आं नुबाय बहुत दुखुथिया मानसि गरिब न'खरनाव रेशन कार्ड गैया बेथ' बिराद गिदिर समस्याना आंथ' बेखौ बुंथारनांगोन मोनसे समाव आं नुबाय दाख्लै हा हुनि प्रब्लेम जोंनि दुखुथिया मानसिफ्रा जेब्ला हा हुआव सरकारनिफ्राय जुदि बेबायदि माने मा होनगोन खस्थ'सो होजायोब्ला बेखौथ' आं रायजोखौथ' आं उदार खालामथारनांगोन ना बिनि थाखाय आं बुंदों बिनि अनगायै जोंनि जायफोर जाथि जनगोष्ठीनि डिमान्ड दिनै कच राजबंसि रायजोफ्रा ट्राइबेल बिगासिनो दङ जेरै आदिबासि रायजोफ्रा ट्राइबेल बिगासिनो दङ
बिथांमोना बेसेबांबा गोबावनिफ्राय आन्दलन खालामगासिनो दङ जों बेयावनो थागिबि हिसाबै बिथांनि खोथाखौथ' साननांगोन बिथांमोननिखौ जों बिपिएफ हिसाबै जोंहाबो मोनसे सिद्धान्त दंखायो जे बिटिसिआव थानाय राजबंशी आरो आदिबासिफोरखौ एसटि होनायाव जोंहा जेबो बादा गैया मात्र बेखौल' जोंहा खोथा जाहाथे थाखानाय एसटिफ्रा जेबो माने सुबिदानिफ्राय खहा जाया थ' बे खोथाखौथ' बुंनांगोन ना आङो बुंगोन ना बिटिआर रेकर्डआ जुदि सार सुक्ति गोरोबथाब्ला दिनै मानो गोदान हान्जा सोरजिखो एपिपि होननाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड मानो सोरजिखो सार जोंथ' बेखौ लुबैथाराखैमोन खिन्थु दाख्लै जों जि नुबाय माने जोंनि गेजेरावनो बिटिसिआव मोनथाम मा होनो आन्सलिक दल जोंनि गेजेराव मोनथाम आन्सलिक थायोबाथ' जोंनि भटआ गावस्रानाय लोगो लोगोथ' सोरबाया मुलाम्फा जागोन आरो बे समाव जों नुगासिनो दंखायो नेसनेल पार्टिफोरनि दोहौआ बिराद बारदों बेनि गेजेराव रिजनेल जायफ्रा फिलिंस दङ बिथांमोना खौसे थायाबाथ' लाबा गुबुनासो जागोन दा ओंखायनो दिनैनि जे पार्टि गोदान खुलिदों कमप्लिट बिनि दायनिगिरिखौथ' आङो दानि सालायबाय थानाय जाय सुक्तिकारि जाय चिफ प्रमद बर' बिथांखौनो आं होगोन मानो होनब्ला बिथाङा जोंनाव सान्थि लाबोगोन जोंनि गेजेराव खौसेथि लाबोगोन जोंनि गेजेराव गोजोन लाबोगोन जौगानाय लाबोगोन होननानै बिथाङा जिबायदि बे सुक्तियाव सहि होदोंमोन जों जायखौ सानफ्लाङाखैमोन बे सुक्तिखौ जों प्रमद बर'जों जागोन होननानै जों सानाखैनोमोन बिथाङा दिनै सुक्ति होखांनायनि उनावहायबो बिथांमोननि जि सुखु दुखुखौ साननो हायैया बिथांमोना सहि होखांनायनि उनावबो जेलनिफ्राय गयैया बिथांमोननि केसफ्रा बातिल जायैयाथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा बेनिखायनो बेफोरनि निस्सय जाउनावनो दिनै बेफोरो माने रन्जन दैमारि बिथांनि जि माने मा होनगोन बेखौ ग्रुप बिथांमोननि ग्रुपजोंनो जों जि नुदों दानि बे गोदान पार्टिया दाजादों निस्सय बिथांमोनाव दुखु मोनसे जाखांदों आरो जायनि जाउनाव बे पार्टि दानाया जादों आरो ओंखायनो बिनि दायनिगिरिखौ आंथ' बुंगोन दानि जाय बिथाङा सालायगासिनो दं बिनि दायखौ बियो रुजुननांगोन बेथ' बिराद गिदिर फेलार जायखौ सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना मावनो नागिरदोंमोन जोंथ' सुक्ति गैयैयावबो जों बेखौ 2017आव जोङो जोंनि भेन्सार स्कुलफोरनि प्रब्लेमखौ जों सल्भ खालामनो नाजाबावदोंमोन आरो जोङो बे लेखायैनो जों गोबां कलेजफोरखौ जों प्रभिन्सियेलाइजबो खालामदों दिनै बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनो बर' कसारि वेलफेयार होदों जानो हागौ खिन्थु बियो बिटिआर सुक्तिजों जेबो लोब्बा गैयामोन खिन्थु बिनि सिगाङावनो